मानाव गेदेरसि प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै थिखानाय सम बायदियै देवस्रि दादगारि आरो सान्थिपुर मोनथाम प्राइमारिनि आदिबासी कमिउनिटिनि गासैबो इन्टेलेक्सुयेलफोरखौ लानानै नैबे देवस्रियावहाय मोनसे खोब साक्सेसफुल मिटिं जादोंमोन। जाय मिटिंनि गेजेरजों देवस्रि ओनसोल, दादगारि ओनसोल आरो जोंनि सान्थिपुर ओनसोलनि आदिबासीफोरनि समस्या, हानि समस्या आरो गुबुन गुबुन समस्याफोरखौ जोङो गुवारै सावरायनो हायो आरो बे समस्याफोरखौ मिथिनानै जोङो सरकारनिफ्राय माबोरै मावलांनांगौ, माबोरै मानांगौ बेखौ बिथांमोना साजेसन जोंनो होदों। बिथांमोननि साजेसनखौ जोङो गोसो गोरबोजों गोबानानै लादों आरो बिथांमोननि साजेसन बायदि बिथांमोननि समस्याखौ समाधान खालामनो थाखाय जों जेब्लायबो रेडि। देग्लायनि हार'दिय जा दुर्गा फुजा, बे हार'दिय दुर्गा फुजानि साफ्रोमबो जोंनि बिटिआरबासि आरो भारतीयबासि आरो आसामबासिनो आंनि आरो आंनि न'खरनि, जोंनि पार्टिनि, जोंनि सरकारनि जानानै आं शुभेच्छा हरबाय। बिमा दुर्गाया जेरै मोनसे धोरोमनिल' नङा, मुलुगनि गासैबो मानसिफोरखौनो सान्थि लाबोना फैदों। बिसेसके जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय गासैबो जाथि जन'गोष्ठीनि गेजेराव खौसेथि अनलायनाय लाबोना होफैदों। बेखौनो आं गोसो गोरबोजों खावलायो बा आर'ज खालामो। मेलाखौथ' जों मालाबाबो कमप्रमाइस खालामखाया। मेलायाव जौ जुवा होनायफोरखौ जों मालाबाबो कमप्रमाइस खालामखाया। फिसा फिसौ मेला खालामदों फुजानि नामाव, बेखौ जोंहा नांजाया। खिन्थु जौ जुवा गेलेनानै होनानै जोंनि समाजखौ आगोलनि सरकाराव जानाय बायदि गुबुंले जुदि खालामफिननो नागिरोबा जों बेखौ मालाबाबो कमप्रमाइस खालामो।